बर' हारिया मोनसे मेलेमजिबि हारि। बर'फ्रा मेलेमजिबि मोनसे हारि। मेलेमजिबिखायनो बर' हारिया 7000 बोसोरनिबो बांसिन रायजो जाबोबाय। जोङो मेलेम गोनां हारिखायनो दहाय चिफ मिनिस्टार बिथाङा मानगोदै चिफ मिनिस्टार बिथाङा होनदों 5000 बोसोर रायजो जानाय बर' हारि होननानै। बर' हारिया 5000ल' नङा 7000 बोसोर रायजो जाबोबाय। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला बर' हारिया दिनै बैफोरबायदि थासारियाव फैनो हानाय नङामोन। खिन्थु बर' थुनलाइ बायदि आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला दिनै बे अबस्थायाव जों फैनाय नङामोन। जाय अबस्थायाव फैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिखौ माहारियारिबादखौ जोंनि गेजेराव सृष्टि खालामनानै होदों। सोरबाया रायख'स जानानै सोरबाया असुर दानब जानानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो नाजादोंब्लाबो फोजोबनो हायाखै। सोरबा रायख'स जानानै सोरबाया असुर जानानै सोरबाया दानब जानानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों, फोजोबनो हायाखै। आसामाव बर' हारिया बयनिख्रुइबो जौसिन हारि जागोन। जाय माहारियारि बादजों बर' थुनलाइ आफादा जोनोम जादों, बे सानस्रिजोंनो बर' थुनलाइ आफादा बर' हारिखौ गोजौ फारसे दिखांनायाव गोबां खामानि मावबोबाय थादों। खिन्थु दिनैनि दिनाव जोङो आरो उन जानानै थालिया। जोङो आसामाव बयनिख्रुइ जौसिन हारि जानो नाजानांगोन आरो थांगोन। बेवहाय नोंथांमोननि बिबानाबो खोब बाख्नायजाथाव आरो जोङो नोंथांमोनखौ जेब्लायबो एप्रिसियेट खालामनांगोन। बर' थुनलाइनि जायखिजाया मोनसे जथुम्मायाव बाहागो लानो हायोब्ला गोबां सोलोंथाइखौ मोननो हायो। जाय माहारियारि बादजों बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों, बे सानस्रिजोंनो दिनै बर' हारिखौ बर' थुनलाइ आफादा गोजौ फारसे दैखोनायाव जेब्लायबो खामानि मावबोबाय थादों। आरो जेखि जायगायावनो जायाथों बर' थुनलाइ बायदि मोनसे आफादनि मोनसे जथुम्मायाव बाहागो लानो मोनोब्ला गावखौ सासे बे समाजनि गेजेराव मावनाय दैदेनगिरिफोर, इन्टेलेक्सुयेलफोर आरो थुनलाइगिरिफोरजों थाफानो मोनोब्ला, सावरायनो मोनोब्ला नलेज बारायनायखौ जों जेब्लायबो मोननो हायो। जायनि जाहोनाव मोनफ्रोमबो जथुम्मायाव थानो मोनोब्ला गावखौनो गोजोननाय मोनो। बेफोर बेसेन गोसा बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मायाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बैफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि बर' थुनलाइ आफादनि गोख्रों खामानि मावनायनि थाखायसो बर' हारिया जोबस्रांनायनिफ्राय रैखा मोननो हादों। बिथां रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावनाय बायदिब्ला बिटिआर ओनसोलनि हानि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। सिनस्रि आफाद, बेखौ जोङो गार्जेन बडि होननानैबो बुङो बर' हारिनि गेजेराव। जाय माहारियारि बादजों बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों, बे सानस्रिजोंनो दिनै बर' हारिखौ बर' थुनलाइ आफादा गोजौ फारसे दैखोनायाव जेब्लायबो खामानि मावबोबाय थादों। आरो जेखि जायगायावनो जायाथों बर' थुनलाइ बायदि मोनसे आफादनि मोनसे जथुम्मायाव बाहागो लानो मोनोब्ला गावखौ सासे बे समाजनि गेजेराव मावनाय दैदेनगिरिफोर, इन्टेलेक्सुयेलफोर आरो थुनलाइगिरिफोरजों थाफानो मोनोब्ला, सावरायनो मोनोब्ला नलेज बारायनायखौ जों जेब्लायबो मोननो हायो। जायनि जाहोनाव मोनफ्रोमबो जथुम्मायाव थानो मोनोब्ला गावखौनो गोजोननाय मोनो। जों नुदों नैबे समाव जिहेतु माहारि आफाद हिसाबै बिथांमोना गोबां जाथिनि थाखाय खामानि मावदों, नाथाय बेखौ सोंखारिनाया बाख्नायनायनि बारा सोंखारिनायासो बांसिन। सोंखारिनायाथ' गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनायनि थाखायसो जायो। मानोना जाय बिथांमोना सोंखारिदोंमोन, बिथांमोना थुनलाइ आफाद बायदि मोनसे आफादखौ जेब्लायबो गावसोरनि फाखनाखङाव लानानै बोबथिंनो नाजायोमोन। खिन्थु दिनै मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा बर' थुनलाइ आफादल' नङा, गासैबो माहारियारि आफादफोरखौ उदां अख्राङाव थानानै बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय गावबा गाव खामानि मावनायनि जा इसाराखौ होदों, बेखौ मोननानै माखौबा समखिनानै थानाय
माहारियारि आफादफोरा दिनै खौसे जानानै ओंखारबोदों आरो हारि सिबिनायनि थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै आखाइ हमलायलायनानै ज' जाजाय आवगायबोदों। बेखौनो मेगन सानानै गावसिनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंनो हायैनि थाखाय बा जाफुंहोनो हायैनि थाखाय बिथांमोना लोरबां जादों। लोरबां जानानै जेरै सासे मानसिया रागा जोंब्ला गावनि बिफाखौ बिफा होननो नागारनानै बोराय होननानै बुङो, बिमाखौ बिमा होननानै नागारनानै बुरि होननानै बुङो, बेफोरबायदि केरेक्टारखौ माने दोनखोमानो हायै बा गाज्रिखौ हमथानो हायै बा नादबनो हायै मानसिफ्रासो बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे गोथार आफाद, जाय आफादा जोंनि बिफा आफाद, बे गार्जेन बडि, जाय आफादनि सानस्रिजों दिनै बर' हारिया जोबनायनिफ्राय सिखांफिननो हाबाय, बेफोरबायदि आफादखौ सोंखारिदों। जोङो जुदि 1901 मायथाइनि सेन्सासखौ नायो, इनक्लुडिं नर्थ बेंगल, बे आं बुंनाय नङा, माखासे जोंनि बर'नि मेलेमजिबिफ्रा बेखौ कालेक्सन खालामनानै दोनदों। 1901 मायथाइनि सेन्सास बायदि बर' हारिया फ्राय जोबनायनि लामायाव फैबायमोन, माने इनक्लुडिं नर्थ बेंगल 3 लाखनिख्रुइबो एसेल' बारा दंसैमोन। खिन्थु बर' थुनलाइ बायदि आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जायामोनब्ला दिनै बे अबस्थायाव जों फैनाय नङामोन। जाय अबस्थायाव फैनायनि थाखायनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिखौ, माहारियारिबादखौ जोंनि गेजेराव सृष्टि खालामनानै होदों। बिटिआरआव गोबां स्टेप बाय स्टेप हानि पाट्टा राननाय हाबाफारि। बिटिआरआव स्टेपनिफ्राय स्टेपल' नङा, कमप्लिटलि हानि जेंनाखौनो जों फोजोबनो नागिरदों। बे हानि थाखायनो बर'लेण्डआवहाय गोबां माने आफादफोरा जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट सृष्टि खालामनो थाखाय नाजाबाय थायो। बे लामाखौ जों इयुनाव दा मोनथोंसै। जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायजों लोगोसे गुबुन जाथि, जनजाति बा जनगोष्ठिफोरखौबो जोङो आखायाव लाफानानै मोनसे गुफुं समाज दानो हायो, बे सानस्रिजों जों खामानि मावगासिनो दं। बर'फ्रा मेलेमजिबि मोनसे हारि। जोङो मेलेम गोनां हारिखायनो दहाय चिफ मिनिस्टार बिथाङा, माननीय चिफ मिनिस्टार बिथाङा होनदों 5000 बोसोर रायजो जानाय बर' हारि होननानै। बर' हारिया 5000ल' नङा, 7000 बोसोर रायजो जाबोबाय। बेखायनो गुबुन गुबुन रोखोमनि महरजों, सोरबा रायखस जानानै, सोरबाया असुर जानानै, सोरबाया दानब जानानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों, फोजोबनो हायाखै। गतिके आन्दलनाव जों माखासे गेप जानो गोनां जादोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जोङो आरो उन जानानै थालिया। जोङो आसामाव बयनिख्रुइ जौसिन हारि जानो नाजानांगोन आरो थांगोन। बेवहाय नोंथांमोननि बिबानाबो खोब माने बाख्नायजाथाव आरो जोङो नोंथांमोनखौ जेब्लायबो माने एप्रिसियेट खालामनांगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.